हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे मिथिनो गोनां बाथ्रा खिन्थानानै होनो नागिरदों एबा जायफ्रा मिथिखायो नोंथांमोना नायाबाबो जागोन। बे जाहैबाय ड्राइ डे। बे ड्राइ डेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। ड्राइ डेया माखौ बुङो, एक्सुवेलि बेखौ माबे माबे सानाव ड्राइ डे फोसावनो हानाय जायो, दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। दा नोंथांमोनहा साननैसो सिगाङाव खौराङाव नुबायबो जानो हागौ ड्राइ डे माखौ एबा माब्ला फालिनो नागिरदों। दा बिनिनो मोनसे बिदिन्थि नोंथांमोननो होदों बाहाय। थांनाय 1 एप्रिल खालि फोसावनानै होदों आसामनिफ्राय कामरुप मेट्र'नि डिपुटि कमिशनार बिथाङा, कामरुप मेट्र'पलिटान डिस्ट्रिक्टनि। दा बेनिफ्राय फोसावनानै होनाय जादों जे गुवाहाटीनि कामरुप मेट्र' जिल्लाया दिनैनि दिननिफ्राय माने दिनै 4 एप्रिलनि बेलासिनि 6 रिंगानिफ्राय ओमफ्राय 6 एप्रिलनि बेलासिनि 6 रिंगासिम ड्राइ डे फालिनांगोन बा ड्राइ डे खान्थि जागोन होनदों। दा बेयाव मा फालिनो गोनां दङ बेखौ नोंथांमोना मिथियाबा खोनासंनो हागोन। दा बेयाव बिथांमोना होखानानै बुंनाय जादों जे ड्राइ डेया जाहैबाय मोनसे एलक'हल फ्रि मोनसे खान्थि, जेराव खुनु रोखोमनि फेग्रा बेसाद बाहायनो मोननाय नङा। दा जिखि जाया बिथिङानो जाया मानो, बेयो दखान जानो हागौ, फेस्टिभेल जानो हागौ, आरो बेनिफ्राय बेयो बबेबा मोनसे बार जानो हागौ। बेफोरबायदि जायखिजाया जौ बाहायग्रा जायगाफोरा बेबायदि जौ बाहायनो मोननाय नङा। दा बेनि थाखाय बे सानखौ फोसावनाय जायो। आरो बेखौ बेसिकेलि बबेबा मोनसे स्पेसियेल फेस्टिभेल जानाय समाव, रंजाथाइ फोरबो जानाय समाव बेखौ सरकारा बाहायनो हायो, आरो बेनिफ्राय मोनसेया इलेक्सननि समाव बेखौ बाहायनो हानाय जायो। दा बे मोननै बिथिंनिखौ नोजोर बोनानै बाहायनाय जायो। दाबो नैबे अर्डारा दानि 3rd फेज आसाम एसेम्बलि इलेक्सनखौ नायनानै बेखौ फोसावनाय जादों, नाथाय कामरुप मेट्र'नि जिल्लानि थाखायल'। दा बेखौल' फोसावनाय जादों। दा बाहाय बिथांमोना बुंखानाय जादों बेयाव जेरैहाय गासैबो बिथिंनि हलसेलानो जाया मानो, बन्डेडानो जाया मानो, बेनिफ्राय IMFL, रिटेल, पप अन सब, माने जौ फाननाय गासैबो बिथिंनि जौ बाहायग्रा दखान एबा जौ मोनग्रा दखान, मोनग्रा हलसेलार, बेफोर गासैबो कमप्लिटलि बन्द' जानांगोन होनदों। आरो बेखौ जुदि बन्द' खालामाबा सरकाराबो गोख्रों राहा लानो हानाय जायो। दा बेनिनो ओंथियानो जादों ड्राइ डे। दा मोनसे खोथाया जाहैबाय, नोंथांमोननो बुंदोंमोन दहाय, ड्राइ डेखौ माबे सानाव एक्सुवेलि कम्पालसारि बानायनाय जायो जोंनि भारतआव। बेहाय हिसाबै नोंथांमोननो बाहाय इण्डियान टुडे बेयाव फोसावनाय बायदि देग्लाय 2024 मायथाइनि ड्राइ डेनि लिस्टखौ नोंथांमोननो बाहाय होनाय जादों माखासे बिदिन्थि हिसाबै। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन, डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन, बिनि नोंथांमोना नायबानो जाबाय। मोनसे एग्जाम्पल हिसाबै होनाय जादों। दा बेहाय नेसनेल मोनसे सेरेमनि डे, जायखौ जोङो फालिनो गोनां डेफोर थायो नेसनेल लेभेलनि, बेफोराव जों मोना। जेरै नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों रिपाब्लिक डेनि बिदिन्थि, मार्टियार्स डेनि बिदिन्थि, माब्लाबा बेनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट डे, उदांस्रि मोननाय सान बायदिसिनाफोराव बेखौ फालिनाय जायो। आरो बेयो कम्पालसारिखा। दा बिनिनो 2021 मायथाइनि एबा 2021 इयारनि थाखाय बेयाव गासै गोबांथार दङ। गासै नोंथांमोननो होजोबनाय जायाखै, मोननैसोल' बाहाय श' खालामनानै होनाय जादों। दा नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ ड्राइ डे, आरो बेखौ सरकारनिफ्राय फोसावनानै होखायो माबे दिनाव बानायनाय जायो बे। आरो बिनि अनगायैबो जेलाना इलेक्सन जायो एबा सरकारा माबा मोनसे इमारजेन्सि सिटुवेसन जायो, बे समाव बबेबा मोनसे फेस्टिभेलखौ लानानैबो बेखौ फोसावनाय जायो। दा बेखिनिमोन, बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदों। एसेनोसै, गोजोन्थों।